खुलुमबाय रायजोफोर आं सिमांसा बर' बागाजानि गामिनि सोलिबाय थानाय एप्रिल दाननि 17 खालार बैसागोनि 3 खालाराव जोंनि गामियाव बागाजानि गामियाव बैसागो फोरबो खुंफुंनो आखायाव लानाय जादों। ओंखायनो नोंथां गासैबो हारिमु मोजां मोनग्रा रायजो राजाफोरखौ गोसो गोरबोजों जोंनि बैसागो फांसन खुंफुंथायाव बाहागो लाफैनो थाखाय खावलायहरनाय थाबाय। खुलुमबाय आं सुनिता बसुमतारी फैबाय थानाय रंजालि बैसागुनि गासैबो रायजो राजानिसिम आंनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरबाय। फैगौ 17 एप्रिल 2023 बैसाग दाननि 3 खालार खालि बागाजानि गामियाव बैसागो फांसन खुंफुंनो आखायाव लानाय जादों। बेनिखायनो बै सानखालि आंबो मेथाइ रोजाबनो थाखाय थांगोन। बेनिखायनो गासैबो नोंथांमोनखौ बै सानखालि लोगो मोनगोन होननानै मिजिंथिबाय आरो जोंजों लोगोसे बयबो रंजाफागोन होननानै आसा खालामबाय। खुलुमबाय आंनि मुङा लैथोमा मुसाहारि। फैबाय थानाय रंजालि बैसागुनि गासै रायजो राजाफोरनिसिम आंनि अननाय आरो खुलुमनायखौ गिबियावनो जासिहरग्रोबाय। फैगौ 17 एप्रिलनि बैसाग दाननि 3 खालाराव बागाजानि गामियाव बैसागु फांसन खुंफुंनो लानाय जादों। बेवहाय आंबो मेथाइ रोजाबगोन। बागाजानि गामिजों लोगोसे दाब दाब जायगानिफ्राय नुजाफैनो हानाय गासै रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोना आंनि मेथाइ रोजाबनायाव हाजासे गाजा गोमजायै रंजाफानानै आंखौ मदद होगोनखौ आसा खालामबाय। खुलुमबाय। फैगौ गोदान बोसोर बैसागुनि बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ आगोथिया बावहरग्रोनाय जाबाय। बोहैथि दाननि माने एप्रिल दाननि 17 खालार बैसागुनि 3 खालाराव सालबारि डिस्ट्रिक्टनि सिमला खाथिनि बागाजानि गामियाव बैसागु फोरबोखौ गाजा गोमजायै खुंनो थाखाय लाहार फाहार खालामनाय जादों। बे बैसागु फोरबोआव लैथोमा मुसाहारि, सुनिता लाफादुगा, फैलाजे बरगयारि, लोगोसे मेक मिलन, दीपक इनस्ट्रि नार्जारि आरो सालबारि डिस्ट्रिक्टनि मोजां मोजां मोसाग्रा मोसाखावरि महरगिरिफोरनि थुबुर जागोन। बेहाय नोंथांमोना मेथाइजों लोगोसे मोसानायबो नुनो मोनगोन आरो जाय जाय बिथांमोना बागाजानि गामिनि बे बैसागु फोरबोखौ नायनो लुबैदों एबा बेहाय रोजाबनाय मेथाइफोरखौ खोनासंनो लुबैदों बयखौबो लैहोर लैहोर फैनानै हेफाजाब होनो थाखाय आङो फैलाव बसुमतारी बागाजानिनि सासे महरगिरि जानानै गंग्लाय खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों। हेलो इंडिया, वेलकाम माय फानी चैनल फैलाव बसुमतारी।